Gulu dai. Logoफोर नै आंना सानडे स्पेशला सफैलायबाय आरोना नै अमाजों नै गोखै आरोना बियो दा मैथा बोथोर गैयियावबो मैथा बायदि गोखै दिनैहाय दा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आङो माजों संदों बे अमाखौहाय जानो लुगैबाय आं र' जागोन बेहाय बाबाया खिथानो थिनदों माने बयनोबो 12 मास खुबैयो जोंहा मैगं थाइगंखौ होननानै खिथानो थिनदों मैगं थाइगंआ थाबाय थायोनो बिदि होनना बुंनो थिनदों आरोना ओमफ्राय नै बेखौहाय नायलांबाय थादो लोगोफोर माजों संनाय जादों आङो ओमफ्राय नै गोखै आरोना बिराद गोथाव टेस्टि जादों लोगोफोर नायलांबाय थादो बे मैगंखौ नोंथांमोननिसिम मा होननानै बुङो नोंथांमोनाबो खिथाहरबानो जाबाय आरोना नायलांबाय थाबानो मोनथिगोन मा मैगं बियो आङो जाग्रोनानै लानोसै लोगोफोर मा खालामखो बेनिफ्रायनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांबाय थानोसै थौदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै नुवाखै खुवाया आयो गोगोमनो बेखौनो फास्टायाव थांनो दावरायलायबावदोंमोन बियो मा लादों नोङो नायनो आदु थास खुवाया बारानिफ्राय बारासिनसो बारानिफ्राय बारासिनसो फुगासिनो नै नुलायलाया हनै बैसिम फुख्रिसिमखौनो नै गारिया एन्जर अरनाय सिन्था एन्जरानो अरब्रेजोब्बायनो गारिया एन्जर अरजोब्बाय गारिया ओरैजोंबो ओरैजोंबो एन्जर अरजोब्बाय जेरावबो बेबो एन्जर अरनायसो ओमफ्राय नैबे खनाजोंबो दङ फोरो नै बेबो एन्जर अरनाय बेयावबो नै आइदि ओमफ्राय नै बेयावबो सेस एन्जर अरला जोबनाय नै सिदा सेस मा सोखो बेयाव बेल' सिथाव लारुल' सिथाव लारु फिथा माबा सिबाव सोखाबाय बैग्रिया ओहो बेयाव सोबाय जाग्रा जोबफोरा बेगानो खालि बेयाव दं भुटाननि कमला न'नि बैग्रि ओमफ्राय लेबु गल बेयावहाय गासिबो जाग्रा जोब बेना सोदोनो हनै मा सोना हरलाबायनो नारखो एसे बामसैनो दे बामदो दे आयौ गोजाजोब मानसिया गोजाजोब दे सुमा होनायखौ दे लिपस्टिक नांबाय गाहासो नों थाङाथ' थु नै खुवाजोब बेखौनो फार्स्टयाव थांनो दावराव जादोंमोन नोङो मोनने मा जागौमोन बाय होनदो थाव थांदो लांफाया अबे मोखां सुवा गन्थं सुवा लाङा रायजागोन नों दा आबौजों आयु हनै फैदा ए गाखोआ दाहाय फैबा गाखोआ फैदो लेट जायो फैदो मबाइल रख औ फैदो गाखोगोन दे गुलु जा लादु लायसै गुलु दाइजा लादु नै थांदो दा लागारा जागोन नोङो दाहाय लायगोन दाहाय थांगोन दे दाहाय थांगोन ना हरला हनै रागा जोब्बाय दाहाय थांगोन जोंहा दाहाय थांगोन दे
नै बाय बाय होनदो बाय बाय होनदो बाय बाय थांबाय दे बिदिया थांबाय थांबाय ना गैला थांबाय मालाबा फैफिनसिगोन दे मालाबानो मिथिबाय दे बन्द' खालामसैनो गेटआ बन्द' खालामसै थ' गेट बन्द' खालामसै गुआ बन्द' खालामगोन दे फैसासो बियो फैसा नङाना बियो नै जानोसैलाय सानडे स्पेसियेलनि अमा बेखौहाय रुख'नोसै मैला रुख'गोरसै नै बेयाव दङलाय मा दङलाय र' नायनोसै नै बे जाहैबाय ना बाबानि बियो मासे नै बेयाव दं ओंखाम संगासिनो बेयाव नाखौ नायनोसै संख्रि ओमफ्रायहाय हालदै होबाय ओमफ्राय बेयावहाय मोनसे जिनिस नै बेयाव थावखौ होनानै एसे नानानै दोनथ'नोसै माने माबाया जाहैदों थाव गोथांखौ बेबायदि फुननानै दोनोबा बेरा होननानै बुङो आरोना थ' बेखायनो बेजोंहाय एसे मिक्स खालामनानै दोनथ'नोसै ना बेरनायखौ आं हयले बिराद गियो बे थावजोंहाय फुननानै दोनथ'नोसै आरोना बेखौहाय नै आंना बिदिखौ बोखालाजोबोसो बिनिखौ गालखाबखौ सायाव थांसै बे दसे बेखौ एवनोसै दा ना नोंथांमोना बेबायदि फुननानै दोनोना दोना ना एवनायनि सिगां आं हयले बिदि फुननानै दोनो हो ओमफ्राय दसे उनावसो एवगोन आरो बेखौ नै मा मैगं सिनायदोंना बेखौ लोगोफोर नै बे जाहैबाय जोंनियावहायथ' गंगार लाफा होननानै बुङो सोरनावबा दस्राबो होननो हाबावगौ बेजों जानोसै आरोना दिनैनि सानडे स्पेसियेल अमाखौहाय हो थेङा फालं होनो बे गंगार लाफासो होनाखै गंगार लाफा होनोब्रा ए थेङा फालं होनो आरो थेङा फालंबो होनो ए थेङा फालं जोंथ' गंगार लाफाबो होनो ना गंगार लाफा जा मोजां जादों नै नै बेबायदि बिबार बारनायखौ खेबस'नांगौनो जाखाया अमायावहाय ओंखायनो आङो मेजेमखौनो साराय गुदुङाव हरनोसै आरोना बेखौ मेजेमखौ हरनोसै
बेरमारा आं बिदिनो होनानै दोननो गोबाव जाबाय बियो बारानि थाव फोनानै दोननायाहाय बेबायदि फारास फुस बेरासैना नै नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामखायो नामा सोर सोर बेबायदिनो खालामो खिथाहरबानो जाबाय दे नाखौ माबायदि एवो माने एवनायनि सिगां मा खालामनानै दोनो गाइखेर लोंदों ना गेलेयै गेलेयै मेंबाय दे लोंदो हाय होनदो दे हाय होनदो गोखै आराम जासिगोन मैथा बादिनो मैथा गैयै बोथोराव आराम जाबाय आरोना बे मैथा बायदि बिराद गोथाव मोनब्रेगोन नालाय बेखायनो खोबला आरोना बेखौहाय खोबनांला बेखौ गेब्लेखायो बे हारसिङैनो बेदर मोनजासे संखाबायना ओंखायनो नै गोथाव जाबाय जानोसै दाना जानानै लाग्रोनोसै मोननैबो मोनजोबखाबाय नै नायाबो नै बिराद साइज जाखाबाय ना बिदैयाबो बे बाबानिल' बियो सान्दुङा मोदानलायनो हाबफैबाय दाना दहाय फुङाव गैयामोन ना दहाय फुङाव गैयामोन ना होनलांबाय दहाय फुङावथ' बिराद खुवामोन बिदि सान्दुं दुंगोनखौनो सानाखैमोन आरोना दहाय फुङाव बिनानाव थांबाय बे माबानि थाखायनो बाबु गिदिरनि थाखायनो फैखादोंमोन आरोना बे एगजाम दंमोन नालाय बे एगजामनि थाखायनो बियो फैदोंमोन आरोना ओमफ्राय मैयाथ' जानानै थांबाय एगजामा मैया दोनलांबाय ओमफ्राय दा बेखायनो दिनै थांबाय आरोना बियो थांफिनबाय बेखौनो नायनो होननानै बेखौनो दोनलांनो होननानै फैखादोंमोन मानसियाहाय ओमफ्राय दा नै बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आङो सोरनाबाबो बाबु नानि मोना होदों खोमा नङा होमबा नब'दयानि एगजामखौहाय ओमफ्रायहाय होनायाथ' होबोदों गावसोरथ' हादोंखौथ' होननानै बुंखायो जाहैबाय दा बेखायनो दहाय होदोंमोन आरोना बेखौहाय माखौ होदों माखौ होदों बेखौ टिक मार्क होनानै लाबोआखै नालाय बियो माने मास्टाराबो होनदों जाहैबाय इनभिजिलेटराहाय जे दा होनाङा मानाङा होननानैहाय मा होनो कुइसन पेपारावहाय दा होनाङा होननानै बुंदोंलायनो बेखायनो होआखै आरोना बियो ओमफ्राय दाना दहायहाय माखौ गोसोआव दं नोंथ' गोसोआव दंजोबखायो नालाय होनायखौहाय बेखायनो टिक मार्क होनानै देखायलाय होननानै बुंदोंमोन आरोना ओरैनोथ' इउटुबावहाय माबा ओंखारखाबायना एन्सार कि ओंखारखाबाय दा बेखौनो नायनानैहाय बेनिखौ चेक खालामबाय आरोना माबायदि हामारदों होननानैहाय दाथ' नै हानायखौ नायबाय माबायदि ओरैनोथ' नैबे माबाखौहाय बांद्राय नायनाय जायाखै दाबोनो मा होनना बुंगोन मेन्टेल एबिलिटिखौ बांद्राय नायनाय जायाखै खिन्थु मेथ्सजों माबाजोंखौल' नायदों आरोना लेंगुवेजखौल' नायदों मेथ्सजों लेंगुवेजआव गैया एफाराब मानि बेयावसो बांसिन नांखागौ नालाय बेयावसो मेन माबायाहाय मेन्टेल एबिलिटियाथ' बांसिनानो बयबो हाजोबखायोआनो ओमफ्राय बे मेथ्सजोंहाय माबाजोंहायनो इंलिसजोंखौनो माने गोसो होसिननांगौ आरोना बेयावनो बांसिन मोजां जायोबासो चान्स थायो दा नै बेबायदि जागोन बायदिखौनो नुवासै माथो नायनायावहाय एफाराब मानि मा हादों मा हायाखै नायदोंमोन ओमफ्रायथ' मेथ्सआवथ' ओरैनो 20टा कुइसन दंमोन नालाय बेयावथ' ओरैनो जानायखिनिखौ 10टा खिनिबो जानाय नुवाखै थारमाने 10टा खिनिबो जानाय नुवाखै ओमफ्रायहाय 8टा ना बेसेबांबाल' मोनदों लेंगुवेजआवबो 10टायानो थाङाखै बेबो लेंगुवेजआवबो 10टायानो थाङाखै पेसेज फैदोंमोन नालाय ओमफ्रायहाय बेयावबो 10टायानो थाङाखै आरोना थ' मेन्टेल एबिलिटियाथ' बांसिनानो बयबो हाजोबखायोआनो जाहैबाय
दा बेनिखौ बांद्राय नायनाय जायासै बेयावनो गैयैखायनो बांद्राय गोसोआनो थिग मोनासै आरोना बेखायनो दिनै जानाय लोंनायफ्राबो बांद्राय थिग जायासै ओमफ्राय गोसोआनो मोजां मोनासै आरोना बेखौ बांद्राय मोजां नुयैनि थाखायहाय लोगोफोर माथो खालामबावनो जानाय जायैया उननि बाथ्रासै खाफाल दंबा होननांसिगोन दे गोसो मालाय माबायाथ' टिउसन मास्टाराथ' बिराद गोसो होदोंमोन स्टुडेन्टसफोरखौ दा स्टुडेन्टसफोरासो माबायदि जायो दस्राफ्रा जानो हागौ जोंनिखौसो माबायदि जायो नायनोसै आरोना ओमफ्रायहाय गैला रिजाल्ट मोनबासो मोनसिगोन बेखौहाय दा जायखिजाया गोसोआनो बांद्राय थिग मोनासै बेफोरा माने मोजां जायाखै नुबायना दा एन्सार कि नायनानैहाय माथो होनबावनो दा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगाहाय बेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं